मोनसे गोजोनथाव खौरां गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगावआव गाव गावनि गथ'खौ सोलोंथाइ लाहोनो गोसो गुदुं बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगावआव गोदानै मुं थिसननाया जागायबाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगाव फरायसालिया मोनसे बर' बिजों फरायसालि, जेराव नोंथाङा नोंथांनि गथ'खौ मोजां सोलोंथाइ लाहोनानै गोजौ फारसे दावगालांहोनो हागोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगावआव फैगौ 23 जानुवारिनिफ्राय पान्डुलिपि बिलाइनाया जागायगोन आरो मुं थिसननाया फैगौ फेब्रुवारि दाननि 2 अक्ट'निफ्राय जागायगोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगावआव गोबां रोखोमनि खाबुफोर दं, जेरै हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबु दं आरो हस्टेलनि फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरानो जोथोनबो लायो आरो बे फरायसालियाव गोहैलो फरायसाफोरखौ उफ्रायै जोथोन लानाय जायो। बेजों लोगोसे बे फरायसालियाव कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव सोलोंनायनि खाबुबो दं। बिनि अनगायैबो जोलुर गेलेनाय, भलिबल, क्रिकेट, बेडमिन्टनजों लोगोसे गोबां गेलेनायनि खाबुफोरबो दं। बेनिखायनो नोंथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगावआव नोंथांनि गथ'खौ सोलोंथाइ लाहोनोब्ला मुं थिसननो हासिगोन। नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। 9957951216 9613400625 नङाब्ला 8638520653।